नोंथांमोननि गोबाङानो नैबे भिडिअखौ नायनानै आंनाव कमेन्ट हरदोंमोन आदा फर्मखौ बबाव जमा होनांगोन आरो माखासे बेखौबो सोंदोंमोन जे आदा राङा माब्ला हाबगोन। अबयसे आं भिडिअआवनो गासै खोथाखौ बुंखादोंमोन, जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङाखै। नटिफिकेशन फर्म दङ, बेखौ डाउनलड खालामना नायब्लानो गासैखौबो मोनजोबगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोनखौ मदद होनायानो आंनि खामानि। भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि बैफोर गासै सोंनाय फिननायखौ होलांगोन। लोगोसे अफलाइन फर्मखौ बबाव साबमिट होनांगोन बेफोर गासै खोथाखौ बेवहाय होनाय जागोन। बेनि थाखाय भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासे नायलांदो, नङाब्ला बुजिनो आंनि गुवार भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लोगोसे बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामफादो। बेनो जाबाय स्वयं स्किमनि अफलाइन फर्म। बे फर्मखौ बहा मोनो बेनि भिडिअखौ नायाखैब्ला नोंथाङा नैबे भिडिअखौ नायदो, आरो जुदि बेनि राङा माब्ला हाबगोन बेखौ मिथिनो लुबैदोंब्ला नैबे मोनसे भिडिअखौ नायदो। मोननैबो भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव थागोन। बिदिब्ला फर्मआ माबायदि फिलआप खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो देखायनानै अबयसे सिगाङावबो होखाबायमोन। थ' बिदिब्ला बेयाव होबावनोसै, नोंथांमोना नायदो। नैबे गाहायाव जिथु फर्म, बे फर्मखौ नोंथाङा बोरै फिलआप नांगौ, बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। थ' बिदिब्ला बेयाव गाहायाव नायदो डकुमेन्ट्स टु बि एटाच्ड। नोंथांमोना बेवहाय मा डकुमेन्ट्स होफानांगोन बेखौ नायदो। प्रुफ अफ आइडेन्टिटि, सेल्फ सार्टिफाइड थानाय नोंथांनि जायखिजाया गांसे प्रुफ बेवहाय होनांगोन। बे जाबाय भटार आइडिबो जानो हागौ, ड्राइभिं लाइसेन्सबो जानो हागौ, पान कार्डबो जानो हागौ, बा आधार कार्डबो जानो हागौ, पासपर्टबो जानो हागौ। बेनि जायखिजाया गांसे नोंथाङा बेवहाय प्रुफ अफ आइडेन्टिटि होनांगोन। बेनिफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटि, एड्रेस प्रुफ थानाय बेवहाय जायखिजाया नोंथाङा जे बिजनेस मावगासिनो दङ बेनि जिथु बेखौ गलायानो हक, कम्पानियानो हक, फेक्टरियानो हक, जायखिजाया नोंथाङा बेखौ जुदि रेजिस्टार खालामबायबा बेनि जुदि लाइसेन्स दङब्ला लाइसेन्सखौ बेयाव होफानांगोन। बेनिफ्राय जुदि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट दङब्ला बे सार्टिफिकेटखौबो बेवहाय होफानांगोन। बेनिफ्राय डकुमेन्ट्स पार्टेनिं अफ दा अनारशिप आइडेन्टिटि, नोंथाङा जे बे खामानिखौ मावगासिनो दङ बेनि सार्टिफिकेट थायो, बेखौ बेवहाय होफानांगोन। थ' नोंथाङा बेनि जायखिजाया गांसे बेयाव होफाबानो जाबाय। प्रजेक्ट रिपर्ट फर दा प्रप'ज प्रजेक्ट कन्टेनिं डिटेल्स अफ टेक्निकेल एन्ड इक'नमिकेल भाइबिलिटि, नोंथाङा बे खामानिखौ जे मावदों बेवहाय माखासे रिपर्ट थायो, बे रिपर्ट कार्डखौ बेवहाय लोगोसे होफानांगोन होननानै बुंदों। थ' बे जाबाय डकुमेन्ट्सनि खोथा। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गोजौथिं फैयोब्ला नुगोन। दानिया बेयाव नायदो, गोजौ लिरना दङ स्वामी विवेकानन्द आसाम इयुथ एम्पावारमेन्ट स्किम। बेनिफ्राय एआव दङ फर अफिस इउज अनलि, नोंथांमोना बेखौ जेबो खालामनांगौ गोनांथि गैया। बेनिफ्राय बिआव नाय इनफरमेसन एबाउट एप्लिकेन्ट, दानिया नोंथांनि डिटेल्सखौ बेवहाय होनांगोन। फार्स्टआव दङ नेम, बेनिफ्राय डेट अफ बार्थ, बेनिफ्राय जेन्डार मेल फेमेल होदो, बेनिफ्राय रेसिडेन्सियेल एड्रेस, मबाइल नाम्बार, नोंथाङा बबे जायगायाव बेखौ मावदों बेनि जायखिजाया मबाइल नाम्बार मोनसे नांगोन। एकाडेमिक क्वालिफिकेसन, नोंथाङा बेसेबांसिम फरायखो बेनि क्वालिफिकेसनखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय एक्सपिरियेन्स इन लाइन अफ एक्टिभिटि, नोंथाङा जे बे खामानि मावगासिनो बेवहाय नोंथाङा बेसेबां बोसोरनि एक्सपिरियेन्स दङ बेखौ बेवहाय लिरनानै होबानो जाबाय। 1 बोसोर जानो हागौ, 2 बोसोर जानो हागौ, 3 बोसोर जानो हागौ, नोंथाङा बेसेबां एक्सपिरियेन्स दङ बेखौ बेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय आधार, पान, इलेक्शन भटार आइडेन्टिफिकेशन कार्ड, पासपोर्ट, ड्राइभिं लाइसेन्स नाम्बार, एनी वान आउट अफ दिस, बेनि जायखिजाया मोनसेनि बेवहाय आइडि नाम्बारखौ बेयाव होनांगोन। अर्थात आधार कार्ड दंबा आधार कार्ड नाम्बार, पान कार्ड दंबा पान कार्ड नाम्बार, इलेक्शन भटार आइडि दंबा भटार आइडिनि नाम्बार, बेवहाय ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसे आइडि नाम्बारखौ बेवहाय मेनसन खालामनांगोन। बेनिफ्राय बिजनेस इनफरमेसन, दानिया नोंथाङा जे बिजनेस मावगासिनो दङ बे बिजनेसनि इनफरमेसनखौ दानिया बेवहाय होनांगोन। नेम अफ दा एन्टारप्राइज, नोंथाङा जे दखान गला जायखिजाया कम्पानि बानायदों बे कम्पानि बेनि नामखौ बेवहाय होनांगोन। बेनिफ्राय कनस्टिटिउसन, दानिया नोंथाङा बेखौ हारसिं मावदों ना लोगो हिसाबै मावदों बेखौ बेवहाय नायदो। नोंथाङा प्रप्राइटारियाव मावदों ना पार्टनारशिपआव मावदों ना प्राइभेट लिमिटेडआव मावदोंमोन ना लिमिटेड कम्पानियाव मावदों। बेनिफ्राय एनि आदार स्पेसिफाइ, जुदि बेनि गुबुनबा नोंथाङा बेवहाय एनि आदारखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय कारेन्ट बिजनेस एड्रेस, दानिया नोंथाङा बे खामानिखौ जे मावगासिनो दङ बे बिजनेसखौ जे मावगासिनो दङ बेनि एड्रेसखौ बेयाव होदो। दानिया स्टेट आसामाव मावदों ना आसामनि बाहेरायाव मावदों बेवहाय स्टेटखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय पिन कड, बेनि पिन क'डखौ होबानो जाबाय। बिजनेस प्रेमाइस, दानिया बे नोंथांनि लानाय जायगाया दानिया रेन्टेल ना उन गावनि ना भारायाव लानाय बेखौ बेवहाय मेनसन खालामनानै हो। बेनिफ्राय टेलिफन नाम्बार, कम्पानिनि जायखिजाया मोनसे टेलिफन नाम्बार बेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय मबाइल नाम्बार, गावनि पार्सनेल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय मोनसे इमेल आइडि होनांगोन। बेनिफ्राय बिजनेस एक्टिभिटि, नोंथाङा दानिया बे खामानिखौ सिगांनिफ्राय मावदों ना दा गोदानै मावगोन बेखौ बेवहाय मेनसन खालामनानै होबानो जाबाय। डेट अफ कमेन्समेन्ट, नोंथाङा बेखौ बेसे समनिफ्राय जुदि सिगांनिफ्रायनो मावदोंबा बेखौ माब्लानिफ्राय मावगासिनो दंमोन बेनि तारिखखौ बेयाव होबानो जाबाय।
whether you need is registered जुदि नोंथांनि बे खामानिया रेजिस्टार जाबाय बा रेजिस्टार yes होबानो जाबाय आरो जुदि जायाखैबा no होबानो जाबाय बेयाव जेबो गोनांथि गैया जुदि if registered please mention registration number and the act of under which registered जुदि नोंथाङा बेखौ रेजिस्ट्रेसन खालामबायबा रेजिस्ट्रेसननि नाम्बारखौ बेवहाय होनांगोन थ' बिदिनो गाहायाव दंबाय रेजिस्टार अफिस एड्रेस दानिया नोंथाङा बे अफिसखौबो जुदि रेजिस्टार खालामबायबा बिनि एड्रेसखौ बेवहाय होनांगोन दानिया ससियेल केटेगरि नोंथाङा बबेयाव गोलैयो बबे कास्टआव गोलैयो SC ST OBC माइन'रिटि बबेयाव गोलैयो बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय दानिया कमिउनिटि बबेयाव गोलैयो बुद्धिस्ट मुस्लिम ख्रिस्टियान सिख जैन आदार्स बबेयाव गोलैयो नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै माबा चयस खालामनानै टिक खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव नैबे लेफ्ट साइडआव नायदो नोंथाङा बे फर्मखौ माला साबमिट होगोन बिनि डेटखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि जितु एप्लिकेन्टनि सिगनेचारखौ नैबे राइट साइडआव होबानो जाबाय थ' फर्मनि खामानिया बेखिनियानो दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ फर्मआव बेबायदिनो फिलआप जायो थ' दानिया बबेयाव हरनांगोन आं बेखौ नोंथांमोननो बबे एड्रेसाव मा खालामनांगोन बेखौ दानिया फर्मआथ' फिलआप खालामनाय जाबाय गासै डकुमेन्टसा रेडि जाबाय दानिया नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं नैबेयाव होनोसै दानिया फर्मखौ बबेयाव साबमिट होनांगौ दानिया मोनफ्रोम डिस्ट्रिक्टआवनो मा थायो DICC होननाय अफिस थायो बे जाबाय DICC माने डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स सेन्टार DICC अफिस थायो बेवहाय सासे जेनेरेल मेनेजार थायो दानिया बे जेनेरेल मेनेजारनि गेजेरजों बे नोंथांनि जितु फर्म जितु स्वामी विवेकानन्दनि फर्म बे फर्मखौ बेवहाय जमा होनांगोन दानिया नोंथांमोना जुदि बेवहाय DICC अफिसा बबाव दङ बेखौ जुदि मोनथियाबा गावनि डिस्ट्रिक्टआव मोनथियाबा बेवहाय माखासे एड्रेसफोर दङ एड्रेस दङ बे एड्रेसनि गेजेरजों नोंथांमोना बे फर्मखौ साबमिट होनो हागोन दानिया नायदो मोनफ्रोम डिस्ट्रिक्टआवनो गावबा गाव एड्रेस थाखायो DICCनि एड्रेस थाखायो बेयाव नायदो नेम DICC डिस्ट्रिक्ट बाक्सा एड्रेस अफ DICC विथ इमेलजों लोगोसे ओमफ्राय बेवहाय नेम अफ जेनेरेल मेनेजारनि नामा मा लोगोसे कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ नोंथांमोना बिथांखौ कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानै नङाबा इमेलनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानैबो बेखौ मोजाङै मिथिनानै लानो हागोन थ' बिदिब्ला नायदो बाक्सा डिस्ट्रिक्टनि दा जेनेरेल मेनेजार DICC बाक्सा मुसलपुर बे बाक्सानि जितु DICC अफिस दङ बेयो मुसलपुराव दङ बेनिफ्राय जेनेरेल मेनेजारनि नाम दंखायो बेवहाय दिदास बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार दङ राइट साइडआव बेनिफ्राय बेदिनो गावबागाव डिस्ट्रिक्टखौ बेयाव नायनानै लानो हागोन नोंथांमोना बरपेटा डिस्ट्रिक्टआव बेवहाय बेनिफ्राय बङाइगाव काछार चिरां दरं धेमाजि धुबरी डिब्रुगड़ डिमा हासाव गवालपारा गलाघाट हाइलाकान्दि जरहाट कामरुप कार्बि आंलं करीमगंज क'क्राझार लखिमपुर मरिगाव नगाव नलबारि शिबसागर सनितपुर तिनसुकिया उदालगुरि कामरुप गासै 27टा डिस्ट्रिक्टनि गेजेराव गासैबो एड्रेसा बेयाव दङ नोंथांमोना बे लिंकखौ आं गाहायाव होनानै दों डिसक्रिपसनाव नोंथाङा बेयाव थांनानैबो बेखौ बे एड्रेसखौ नायनानै लानो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया जेबो गिनांगौ गैला नोंथांमोना बेखौ गासैखौबो मोजाङै फोरमायनानै होखाबाय नोंथांमोना दानिया बेखौ कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन बेवहाय लोगोसे फन नाम्बार दङ फन नाम्बारजों लोगोसे नोंथाङा बिथांखौ जेनेरेल मेनेजार बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै रायलायना लानो हागोन नोंथाङा मा सोंनो दङ बेनिफ्राय नोंथाङा जेला साबमिट खालामगोन ना फर्मखौ साबमिट खालामनायनि 30 दिननि गेजेराव within 30 daysनि गेजेराव नोंथांखौ बिथांमोना DICC अफिसनिफ्राय कन्टेक्ट खालामगोन दानिया कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि रिजाल्टखौ होनाय जागोन नोंथाङा बेवहाय एलिजिबल नंगौना नङा बेखौ DICC अफिसनिफ्राय within 30 daysनि गेजेराव आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सोंनायनि फिननायखौ मोनबाय होननानै थ' बिदिब्ला मायबाफोर आरो गोनो गोथो दंब्ला एबा कनफिउज दंब्ला बा सोंनो गोनां दंब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव थांनानै सोंनो हागोन बेनिफ्राय दिनैनि बे फिसा भिडिअ'आव जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि मोजां मोनासैब्ला डिसलाइकबो खालामनो हागोन बेनिफ्राय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो